Puilano chini media takungno hambai जों तिनि मथा एटिटेपनि ओंगै कायसा प्रेस मिट खायना दिगि थां दङ चिनि प्रेस मिट खायमानि उद्देश्य अंखा चिनि मथानि चिनि प्रेसिडेंट चंजाक चिनि ताखुक अलेन्द्र देवर्मा एलाइस जुएल बो मथानि रायजानि बायराव सामुं तांमानि बागै चिनि मथानि रायजा जे रुल सारखला आबनो मानियानि बागै जों चिनि मथा एटिटेप सर्वदलीय आचुगै जों कायसा सिद्धांत नाहाका ताई आबो सिद्धांत बो पास संखा जों बनो चिनि मथानि हयते बनो प्रेसिडेंट चंजाक ओ प्रेसिडेंट चंजाकनि जों बनो ताबुक सस्पेंड काय तनजाक बा तनखा ताई जों जे बनो सस्पेंड खायमानि जों सरकारि भाबे एसआईबी एसबी एवं होम डीजी जों आजागा जत जागानो लेटार रखा ताई कपि रेजा चिनि थानि रिसिव कपि दङ जों ताई जे सस्पेंड खायजांनाय चिनि गोजाम प्रेसिडेंट चिनि अलेन्द्र नबो जों चिठि रनानि दिगि थां दङ ताबुक बनो जे सस्पेंड खायमानि अबनि बागै चिनि तिनि कायसा नांमानि प्रेस साखलायमुं ताई बो जे व्यक्तिगत किसु मथानि बरक बाय मिलिवै जे ताबुक सामुं तां तंमानि बो प्रेसिडेंट होनै साक साकनो गोसिवै आबो चिनि मथानि ओंगै जों बेलायनो कन्डाम खालायोबनो जों आबनो चिनि मथारक आबनो जों ताबुक रिएक्शन नखा बो चिनि प्रेसिडेंट करिखा ताई जे बो 12 तारिखो मथा एटिटेपनि मुङै जे बो प्रेस मिट खालायै बन्दागुमानि आब बन्न जों मथा एटिटेप रक जों गसिनि हारमानिया जों आबो चिनि संगठन बायकुनु बो रिलेक्शन करै जों आबनो माबो मानिया अबनि बागै जों जत चिनि त्रिपुरा हास्टेनि सरकारि थुं पाब्लिक बरं थुं ताई चिनि मथानि सिपाही बा चिनि मथानि विभिन्न जोंनो हामजाक तंनाय रंना जों अबनो कायसा मेसेज अ बन जे बो प्रेसिडेंट होनै गसिवै प्रेस मिट खालायमानि आजागा जों कुनु योगदान खालायग्लाक ताई खालायनानिबो थांलाक अबनि बागै जों जत चिनि सिपाही रंनो कबकनाय जों ओ बिनि 12 तारिख बो व्यक्तिगत बन साखलाय तंमा जागाओ केबो ता फाइटुं फाइनाबो कगिया ताई जों बनो चिनि मथानि जे जों सस्पेंड खायमानि जों 2 तारिख 5 मार्च 2026 जों डीजी एसआईबी एसबी होम्स ओ जागा जों बिनि मुङै बिनि जे एलिगेशन गोबांमा ओ बिसिङो दङ जों अबो जत मीडियानि बसखाङो फोकास खायनानि मतया जों सरकारनो जानो जुगजाक बो जे एलिगेशन खालायमानि आबो सरकार ताबो व्यवस्था नाहारनाय अथच बो इनक्वारी बो खालायजाकनाय तामनि बागै बो सस्पेंड खायजाका बो एलिगेशन तयै ताई जों चिनि मथानि ओंगै कुनु ताबुक बो प्रेसिडेंट करिखा जों चिनि मथा जतनो आचुगै आर्मी कॉन्फ्रेंस खायै जों प्रेसिडेंट कताल बो चंखा चिनि प्रेसिडेंट खाय ताबुक वर्तमान कताल प्रेसिडेंट चिनि सार राकेश देवर्मा ताई जनरल सेक्रेटारि आं तंगो बौद्ध देवर्मा एलाइस पहर चिनि मथानि जों जतनो समग्र आचुगै प्रपोजल पास खायै ताबुक चिनि कताल प्रेसिडेंट चिनि ताकुक राकेश देवर्मा अबनि बागै जों मीडियानि थ्रुते जों साना नायो सरकारनोबो जों साना नायो चिनि जे प्रेसिडेंट अलेन्द्र देवर्मा बो चिनि दलनि सस्पेंडेड ताई ताबुक चिनि मथा एटिटेपनि कुनु प्रेसिडेंट करिखा हामबाय।